बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 7 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। दानिया सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 7 जानुवारिनि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारीनि गोमजोर, क'क्राझारनि धनेस्वर बसुमतारीनि नों जेराव दं बेनो थोजासे, कुसुगावनि सुभाष बसुमतारीनि आगोर, बाक्सानि रैदोम बर'नि फै बर' फिसाफोर आरो बाक्सानि सबिराम बर'नि थावनाय बासनाखौ साफ्रे हायाब्ला खन्थाइया सेबखांजादों।